दायो नै मोनसे गोजान जायगायाव फैलायबाय जोङो थान्दा नागिरै नागिरै गोजान जायगायाव गस्लाबो खोना जोङो नै बिफा फिसाजो सानैजों माने ना जोङो मा जाहैबाय न'आव थानानै जोङो माने थान्दाखौनो मोनदिया थानो हायासै माने ओरैबायदि गरम जाहैबाय ओंखायनो जोङो दायो माने थान्दा नागिरै नागिरै नैबे दैमा सेराव फैबाय वाव नै जोङो दैयाव नुदोंना जोंना जों फिसाजोजों आंजों फै दे मा बुंनो बुं दे बुंदो मा बुंनो लोगोफोर आं थान्दा मोनाखै नालाय बाबाखौ आङो दैयाव लेंबोबाय लोगोफोर दैमायालाय ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय इयावसो गुसुथार ओमफ्राय इयावनो सायाथार सायाथार मोनदों ना ओमफ्राय एबार गोसोआव माबायदि मोनखो आंखौ लेंबोनानै मोजां बिमाया मा होनदोंमोन नोंखौ थांना इदि होनदोंमोन थांना होनदोंमोन नोंखौ लेंबोबायना आं फैनायसै लेट जाबाय नालाय ना ओमफ्राय नोङो दा बिमायाथ' नोंना फैनासो होनदोंमोन ओमफ्राय बिमाखौ नों लाफानो गोसो दंना गैयामोन बिमाखौ दंमोन ओमफ्राय बियो थाङा होननाया ओमफ्राय नोङो न'आव थाना माबायदि गोलोमदोंमोन आं बिराद गोलोमदोंमोन दासो बेयाव गोलोमदैया गबाय थान्दा मोनबाय आदसा मा जाहैबाय आङो है खुना बिदिनो दुगै दे होमबा खुदो केमेरा लाया दे नोंखौ केमेरा लाया आं मा जाहैबाय आङो जेला माने अफिसनिफ्राय आरो आं जेला फैबाय दङ आंखौ होनहरदों फिसाजोआ बाबा बिराद गरम जाबायलै आं थानो हादिया अबा थांसै दैमायाव दुगैनो बिदि होननानै आरोना माने मा जाहैबाय आजिखालिनि गथ'फोरसो होनबायथ' आरो आजिखालिनि बिराद सोलायबाय माने गोदो मा जाहैबाय बेफोरबायदि दैमा दुगैहैनाय बा अबेबा जायगायाव थांनानै बिदि माने थानानै थान्दा लाहैनाय बेफोरबायदि आं नुफेराखैमोन बा दंमोनबो जानो हागौ जोंनि एसे गावलिया एरियाफोरावहाय माने बेफोरबायदिया बिराद खममोन आरोखि मा जाहैबाय दानि गथ'फ्रा माने गाव गावनि बिमा बिफाफ्रानो लांनानै देखायहैदावबाय नालाय ओंखायनो गासिबो दाना बिदिसो थांनो लुगैसै आरो ओंखायनो मा खालामनो दा जोंबो ओंखायनो दायो फैबाय नै दैयावहाय आरामनो नै दैयाव गोजोमना थाबाय माने दैयाव थानानै माबानायानो आलदायानो एसे मोजां जामारो थान्दानो आरामनो दाख्लैनिफ्रायनो फिसाजो होनबाय थाबाय बिराद गरम जाबायलै बाबा थांसै होननानै गुसुथार ना ओमफ्राय नै दा नुबाय दा मोजां मोनबाय दा गुसु मोनबाय एबार मा जाहैबाय दानिया माने जेरावबो माने ससियेल मिडिया जुग जाबाय नालाय मानसिफ्रा गाव गावनि जेराव थाङो जेराव थाङा दुगैनाय फैनाय थांनाय फैनायखौ गासिबो दिन्थिसै बेनिखायनो माने गासिबो ससियेल मिडियाफ्राव नुनायखायनो गासिबो माने दाना बे बबे बायदियाव थांबा मोजां जायो बबे बायदियाव माबा मोजां जायो बेखौ माने गथ'फ्रा दाना गाव गावसो डिसाइड खालामनानै लासै आरो जोंबो थांसै बा जोंबो दुगैनांसिगोन ओरैबायदि गरम बिदि होननानै मा जाहैबाय जोंनाथ' आरो दहायनिफ्राय आं फैग्रोमोना फैनानै एकदम थानो हाथारलानो आं थैसिगोनसो खोमाहाय जालायबावबाय माने गरमखौ नुनानै नों दहाय खेबसे दुगैखो न'आव खेबसे दुगैखांबायानो माने गरमखौ थानो हायैनि खेबसे दुगैखांबावबाय जाहैबाय नोंगौबो बे जाहैबाय दा जों इयाव फैनाया जों हाजो सेराव थांथारासै हाजोआव थांथारासै आरो ना बे जाहैबाय एकदमबारे हाजोआ बारा गोजान गैला जों माने इयावनो दुगैबाय आरो ना जेराव साया दंमोन जे बेयाव एसे साया दङ ओरैबो नै ओरै सोब हाग्राबारि माने बे खासि आरो एसे दिन्थिसै आं वाव नै जायगाफ्रा बैयाव मोनसे गामि दङ मिसिं गामि ओमफ्राय ओरैजाय हाजोआ ओरैजाय हाजो गावनाया ओरैजाय नुबायना खाथियावनोसै बारा गोजान गैला ओरैजाय थांबानो जोङो खेबसे बैयाव दुगैनाया अरुणाचलनि लामा इयाव दालां मोनसिगोन आरो जों बेनि गाहायाव दं नै ओरैजाय गासिबो खासि गोजा ओमफ्राय बे दैयाव जाहैबाय माने जों सानैल' बिफा फिसाजो सानैल' सोरनि गथ'फ्रा बिमा बिफाखौ बेफोरबायदि जायगायाव बेरायनो लेङो बा दुगैनो लेङो नङा होमबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै खिन्थिहरदो आंनोबो जोंना माने फिसाजोआ मा जाहैबाय अकल माने नै बेफोरबायदि बाराद्राय गरम जाबाथाय अबेबा थांनो बेरायनो दुगैनो बेखौल'थार जाबायहैबाय माने मा जाहैबाय बेफोर माने मोनसे हुदा जाबाय बायदि मोनदां उन्दैनिफ्राय लांजेनबाय बेरायहैजेनबाय खानायखौ फिनाब्रा माखौ खानायखौ फिनाङा बेफोरबायदि जाहैबाय ओंखायनो मा खालामनो जोंबो दिन्थिबाय दैमायाव खानायबो लावबाय आंनाबो नै दासो दैमायाव थान्दा मोनबाय दुगैनानै दाना खानायखौ मानो फिनांगौ जाखो
मोजां मार दैमायाव ओंखायनो मानसिफ्रा फैमारो होद आंनि मारियाव बाला गोजालै नै बाला फैदों बिरादनो जों दायो खर' थांनांगौ अन्थायाव दै एसे माबा जाबा सान हाबबा अबाव इयाव हेला लोगोफोर आं दुगैनानै मोजां मोनबाय लोगोफोर एबार न'आव थांसै लोगोफोर दुगैखांबाय आनिया माने दुगैनानै मोजां मोनबायनो जोङो दायो न' फारसे थांसैलाय सानाबो हाबथारसिगोन एसेल'थारसै नङा ना बोरो ओइ साना बोरो नुला माथो सानखौनो बैयाव दंमोन दंना नै न' फारसे थांसैलाय या लागा चलो गोसोखौ मोजां मोनबाय थान्दा दे माबा फैसाखौनो बावफिनबाय फैसाखौ बावबायना जोङो दा मेथाइखौ मोनजाला जोङो माने ओरैबायदि गरम जादोंमोन दुगैनानै मोजां मोनबाय आरो सानाबो हाबनोसै जोङो बिराद गोबाव दैयावनो थाबाय ओमफ्राय जोङो दायो न' फारसे थांनायखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय आरोखि आंनिया मोजां मोनदोंना मोनाखै होनदोंमोनलाय दुगैनानै मोनदोंना ओमफ्राय सोर सोर दुगैयो सोंहरदों नोङो सोरबा दुगैना दुगैया सोरबाबा बिदि दुगैना दुगैया लोगोफोर नोंसोरो इयाव दुगैफेरदोंना फेराखै लोगोफोर खोन्थाहरदो दा जोंहा दुगैनानै न'आव थांसै आराम मोनबायना दिनै सानखौ एसे दिन्थिहरनां साना ना सान ओइनो साना हाबथारनोसै एसेल'थारसै हाबबायानो होनजासै ना ओमफ्राय जों नै ओरैयाव दुगैनानै फैबाय ओरैजाय नै जों दायो न' फारसे थांबाय आरोखि औ जोङो बेखौनो दिनैहाय बिफा फिसाजो फैनानै जोङो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोबा हाजासे मा होनो शेयार खालामनानै हरदो नङा होमबा अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय लागाव